खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय मोनसे धनुषक'डी होननाय मुंनि जायगानि सोमोन्दै। बे जायगाया दङ जोंनि भारत हादरनिनो तामिलनाडु रायजोआव। आरो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि बे धनुषक'डी होननाय जायगानिफ्राय श्रीलंकासिम मात्र 24 किल'मिटारल' डिस्टेन्स दङ। आरो मोनसे मिथिनो गोनां बाथ्राबाव बे जोङो रामायणाव जा मोनदों रामा भगवान रामा जा हनुमानखौ अन्थाइनि लामा बानायनो होआखैमोन होनबा बे लामायाबो बेनिफ्रायनो जागायनाय होननानै जोङो मिथिनो मोनो आरो रामायणनिफ्राय बे धनुषक'डीनिफ्रायनो जागायनाय। बे धनुषक'डी होननाय जायगाखौ जोंनि इन्डियानि लास्ट लामा होननानैबो बुंजायो, खारन बिनि उनाव जोबैबाय। बिनि उनाव आरो बारलाङोबाथाय श्रीलंका मोनहैगोन, खारन बिनि गेजेराव 24 एबा 24 किल'मिटारनिल' डिफारेन्स दङ। गोजाना जानथाया माने 24 किल'मिटारसल'। आरो गुबुन मोनसे मिथिनो गोनां बाथ्राया मा, बै जायगाखौ टुरिस्टफोरा एबा एक्सप्लरारफोरा घोस्ट टाउन होननानैबो धनुषक'डी घोस्ट टाउन होननानैबो बुङो। मानोना बियो 1964 आव मोनसे गिदिर साइक्ल'न फैदोंमोन। बे साइक्ल'ननि थाखाय माने बे जायगाया एबान्डन, माने बेयाव मानसि थाला दाना। बेयाव माने टुरिस्टफोराल' थाङो, नायनो थाखाय थाङो। नाथाय बे जायगाया जोबोर समायना। नोंथांमोनाथ' स्क्रिनाव बे जायगानि मोनफा मोननै सावगारि नुबाय थादों जानांगौ। जोबोर समायना नङा होमबा? बे जायगाया दिनैनिफ्राय 52-53 बोसोर सिगां माने गिदिर साइक्ल'न फैनायनि थाखाय माने बे जायगाया थाजायै जाना दं आरो। माने थाजायैखौथ' बुंला, बेयाव मानसि थाला थारमाने गायख्रेबजोबदोंमोन बै जायगाया, बै मोनसे टाउना। बेखायनो बेखौ घोस्ट टाउन होननाबो बुंनाय जायो लोगोफोर। बे धनुषक'डी होननाय जायगानि बागै नोंथांमोना मिथिनानै बोरै मोनखो कमेन्ट सिङाव लिरबानो जाबाय। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक हो आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। खुलुमबाय। नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेबानो जाबाय। गोजोन्थों।